खुलुमबाय रायजोफोर वेलकाम टू ISPL 2022 लोगोफोर जोंथ' बयबो मिथिगौ फुटबल गेलेनायनि गेजेरजों सासे मानसिया गावनि जिउखौ राफोदै लाखिनो हायो एबा गावनि जिउखौ दानो हायो आरो फुटबल गेलेनायनि गेजेरजों देरहासार जानो हायोब्ला ओनसोलनि एबा हादरनि मुं खामायनो हायो बिनि थाखायनो जोंनि बिटिआरनि लाइमोनफोरनि इयुननि जौगानायनि थाखाय आरो बड'लेण्डखौ स्पर्ट्स बिथिङाव नेशनेल आरो इन्टारनेशनेल लेभेलसिम लांनायनि थांखिजों मानाव गेदेर मुस्रि प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकारनि बानजायनायाव गिबि खेबनि थाखाय भारतनि सा सानजा रायजोफोराव थानाय गासै मोन 6 शेड्युल काउन्सिलफोरनि गेजेराव थांनाय 9 अक्ट'बरनिफ्राय बिटिआरनि मोनब्रै जायगा फारियै उदालगुरिनि डिमाकुसि स्टेडियाम बाक्सानि मुसलपुर डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स कमप्लेक्स चिरांनि बिजनी आरो क'क्राझारनि KDSA प्लेग्राउन्डआव सीजन 1 इंटर 6 शेड्युल काउन्सिल प्रिमियर लीग सुंद'यै ISPL 2022 जागासिनो दङ बिनिनो सेमिफाइनाल गेलेनाया गाबोन 20 अक्ट'बराव उदालगुरिनि डिमाकुसि स्टेडियामाव मोनसे जागोन आरो क'क्राझारनि KDSA प्लेग्राउन्डआव मोनसे जागोन आरो थामथि मासि एबा थर्ड प्लेसनि थाखाय गेलेनाया 22 अक्ट'बराव मुसलपुरनि डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स कमप्लेक्सआव जागोन बे ISPL 2022 नि जोबथा गेलेनाय एबा ग्रेन्ड फाइनाला फैगौ 23 अक्ट'बराव जोबोद गाजा गोमजायै कालारफुल प्रग्रामनि गेजेरजों क'क्राझारनि साइ स्टेडियामाव खुंफुंजागोन मख'नो गोनांदि बे जोबथा गेलेनायाव गाहाय आलासि महरै आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों लोगोसे बिथांनि अनजालि बिसि रिनिकी भयान शर्मा आरो अल इन्डिया फुटबल फेडारेशननि प्रेसिडेन्ट कल्याण चौबेजों लोगोसेयै आसामनि गोबां केबिनेट मिनिस्टारफोर आरो 6 शेड्युल काउन्सिलफोरनि चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार्स बिथांमोनाबो बाहागो लाफैगोन स' लोगोफोर फैदो जों बयबो बे खाबुखौ नागारालासिनो बयबो जनायदिनि लेट्स फुटबल